जादों आंनियाव नायलाय नै आंनियाव नुजायाखै ओहो नोंगौथ' आरो नोंनियाव नुजामाराखै सनिया अनजालुआ नोंनि नम्बरखौ ब्लक खालामनानै दोनदों बा बेबायदि आरोना नों अनजालु मानि थाखाय नों आंनि नम्बरखौ ब्लक खालामखो बा अनजालु दुखु होबाय नों आंखौ दुखु होबाय गाबनाङा जेरै जानो हागौ अनजालुनि मबाइला माबा मोनसे बोथ' जादों जेरै मबाइला माबा मोनसे जादोंब्लाबोथ' आंनि नम्बरा ब्लक थानो नाङामोन ना WhatsAppआव नङा जेरै बियो रागाजों आंनि नम्बरखौ ब्लकसो खालामखादों मानो होनोब्ला आं दे बिनि हास्थायनाय बायदि खालामासै जेरै आं दुलालखौ लोगो हमनो हास्थायो आं दा दुलालनि न'आव थांगोन बिखौ लोगो हमहैगोन बिजों गोबां खोथा रायलायनांगौ दङ आरो जुदि नोंबो अनजालुखौ लोगो हमनो अनजालुजों रायलायनो होननानै सानोब्लालाय थौफा नोंबो मा खोथा मा जादों गासैखौबो मोजां फेस टु फेस सोंनानै ला जागोन बिदिनो खालाममारनांसिगोन थौदो जेरै बिदिब्ला लोगो हमहैदोनि जेरिनि सोलेरखौ आं मानो आखाइ होखो आं जेरिनि सोलेराव आखाइ होनानै जोबोद गोरोन्थि खालामबाय दा बिनि उनावनो जेरिनो आं फनबो खालामनो हायाखै जेरियाबोथ' गाव फन हरनो हायोमोन आं दा बियो आंखौ दुखु मोननानैसो दङ फनबो हराखै SMS बो खालामाखै ना बियो आंखौ रागा जोंनानैसो दङ आंखौ गारनायनि खोथा सानाखैथ' बियो आदायालाय मा जादों मानो बेबायदि खाफाल हमनानै जिरायनानै दङ बेलाय जेरि आं नोंनो फन खालामाखैब्लाबो नों जिंगा दासि आं नोंजोंनो दङ दाबो बे अनजालुनि थाखायनो दिनै बेफोरबायदि जाबायलै बे अनजालुजों थांफायाब्लानो दिनै बेफोरबायदि जेबो जानो मोननाय नङामोन बिजों थांफानानै टेनसनसो खालामना लानाय जाबाय मा जाबावनांगौ जाखो जेरि जिंगा दासि सना आं नोंखौ गारा आं नोंखौनो हाबा खालामथारगोन नोंखौ बरबाद खालामबाय जेब्ला आं नोंखौनो बजबनानै लागोन नों गिनो नाङा जेरि सना आं थाबैनो नोंनि सेराव फैनानै दङ हारे आदाया माथो दाबो बेनो बे आदा ओइ आदा औ बिनानाव मा आदा माबाफोर जादों नामा दहाय थांनायावबो नोंखौ बेयाव जिरायनानै सानगोमाबाय थानाय नुबाय आरो दाबो फैनाय समावबो नोंखौ बे एखे महराव नुबाय माबाफोर जादों नामा आदा खोन्था बिनानाव फिसा मोनसे जेंना जादों अब्लाबो नों जिंगा दासि बेखौ आं समाधान खालामना लागोन थां नों थांदो दे बिदिब्ला जेरै दुलालाबा न'आव दङना गैया दुलालखौ लोगो मोनब्लाबो मोनाब्लाबो बिसोरनि न'खरनि सोरबा सासेखौ लोगो मोनब्लाबो जागोन हा जेरै नोंथ' दुलालखौसो लोगो हमनो फैदों नोंनि जानाय जाथायखौ दुलालाल'सो मिथियो आरोथ' रावबो मिथिया बिदिब्ला मा नोंनि बे जानाय जाथायखौ नोङो न'खरनि गासैनोबो खोन्थाना गालाङोसै सनिया मा खालामनांगौ सोरजों माबायदि रायलायनांगौ बेखौ आं दङसै नों दायो नों अनजालुनि सेराव थांदो जागोन ना सनिया नों अनजालुनि सेराव थांदो आं दुलालनि सेराव थांनोसै नों मा रायलायनांगौ नोंबो रायलायनानै फैदो लोगो हमनानै फैदो आंबो रायलायनोसै बिदिब्ला समा थाबैनो जागोन दे होमबालाय जेरि बिदिनो जाथोंसै बिदिब्ला आंबो र' अनजालुनियाव थांनोसै थादो नोंबो नों आंनि आदानि मोजां मोननाय जेरि होननायानोमोन ना नोंनि आदायालाय दङना गैया आंनि आदा जागार खिगार फाल्तु आदायालाय बहा थाङो न'आवनो दङ ए न'आवनो दङ न'आवनो मा जादोंथाय फुंनिफ्रायनो जागा दाबसेयाव जिरायनानै खाफाल हमनानै सिन्था खालामगासिनो सोंब्लाबो खोन्थाया नंगौ नामा
फै सिङाव जिरायफै आदाया न' सिङावनो दङ आदाखौ नांगौब्लालाय फैदो खोनासंलाय आगै न'आवहाय जानांगौ नोंसानि आइ आफामोनाबो दङ ना आइ आफाया दङ जेबो नङा फै ओरैनोब्लाबो नोंनि सोमोन्दै जोंहानि आइ आफाया मोजाङैनो मिथिखाबाय फैदो फै खोनासंलाय आगै नोंसानि आइ आफाया दङब्ला आं दिनै हाबफैथारला दे मालाबा नोंनि आइ आफाखौ लोगो हमथावथाव मोजाङैनो फैगोन दा नों खालि मोनसेल' खामानि मावनानै होदो आगै थांलाय नोंनि आदा दुलालखौ थिनहर आंखौ फैदों होननानै बुं जागोन दे बिदिब्ला र' आं आदानो खोन्थाहैनो दुलालनि बिमा बिफाया आंनि सोमोन्दै मोजाङैनो मिथियो बिदिब्ला बिसोर आंखौ मोजाङैनो सिनायो आंसो दाबो सिनाया र' मालाबा आलासि जाथावथाव फैगोन आदा आइखौ बुंबाय बिनानाव आं ओंखाम जाया होननानै आं ओंखाम जानो गोसो गैया आदा आं नोंखौ ओंखाम जानो लिंनो फैयाखैथ' आदा नों मानो दुखु जाबाय थादों आं मिथिबाय नों जेरैनि थाखाय नङा होनलाय आगै नों मा गोदाव सोराव खोथा बुंलाबायबाय थादों नों मोजाङै फराय बेफोर गोसो थोनायफोरखौ नों बारा टेनसन दाहो थां नोंनि खामानियाव नों थाहै आंजोंलाय नों दिनै मानो खिथु उन फैफागासिनो आं जेराव थाङो बेयावनो नों थांगासिनो दिनै मानो ओइ बारा दामुखा नों जेराव थाङो खुब नोंनि खिथु उन थांदोंलाय आङो लाजियाबो आं मोनसे खामानि लानानैसो फैदों थांलाय सिथलायाव नाहै जेरै दंफैयो नोंखौ लोगो हमोनो खोन्थानोसो फैदों आं नोंनि खिथु उन नों जेराव थाङो बेयावनो थांनो फैयाखै आङो बांद्राय नंखायासो दानो आइ आफानो खोन्थाहैजोबगोन आं मा होनदों आगै सना सोर फैदों मा होनदों दासो मानिबा जिरि फैदों नोंखौ लोगो हमनो सिथलायाव दङ थां बिनानाव लोखि देरबि नंमारगौ ना आरो नंमारगौब्ला बिनानाव सना आइमोननो दा खोन्थारै आं दा नोंनो मम' लाबोना होफैगोन जायाबो नोंनि मम'खौ थां बे गथ'आलाय आंखौ थगायदोंसो ना मासो जेरै फैदों नंगौना नङा जाखो खोथायालाय बोरैबा जानोबो हागौ नाहैनायानो मोजां जासिगोन आइया फैमारदोंसो माथो थोद आंसो जाम्बि थोद ओरैनोबा बेसेबांबा गिलुं गोसोखौ लानानैसो दङ उनथिंनिफ्राय बिदि सोरबा राव होआलासे दांफैयो बादावखागोन ना दुलाल मा जाखो सना मानो गाबदों दुलाल दा मा जाबावनांगौ नों आंखौ मानो बिदि खालामखो जेरै सिरि था जेरै बे खोथाखौ बेयाव रायलाय जाया गासैबो दं सोरबा खोनागोन बाथो खोनाबा खोनाथो नों आंखौ मानो बिदि खालामनांगौ जेरै प्लिज आइ आफा दङ न'आव आरो आंनि बिनानावखौ मिथिखायो दा सैतान होनानै दा बबेबा दंफां खनायाव थाफैनानै खोनासंखुमाफैनोबो हागौ बे सना नोंखौ गाज्रि खालामदोंब्लाबो आंनि गोसोआ थिगैनो दङ नोंखौ गाराखै नोंनिफ्राय गोजान जायाखै जिंगादासै नों आंनिखा ओमफ्राय मा नों हारसिं फैदों ना लोगोआव सोरबा दं दङ सनिया फैफादों सनियाया अनजालुखौ लोगो हमनो थांदों अनजालुआ सनियानि नम्बरफोरखौ गासैयावबो ब्लक खालामना दोनजोब्बाय अह जेरै अनजालुआ गावनि हास्थायनाय बायदि खालामजायैखायनो बियो जेरैखौ ब्रेकआपसो होनो नागिरबाय मा औ